जाबाय बावखुंग्रि फेस्टिभेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बावखुंग्रि फोरबोआ मा बेखौहाय रावनोबो बुंनानै खोन्थालायनांगौनि गोनांथि गैया आरो बियो जोंनि थाखाय बेसेबां बेसेन गोसा बेखौ जों बयबो मिन्थिखागौ। दा आं आसा खालामो नोंथांमोनहा बयबो बे फेस्टिभेलनि थाखाय एक्साइटेड। दायो आङो नोंथांमोननिसिम बेखौनो मिथिहोहरनो नागिरदों जे बिटिसिनि बानजायनायाव गुबुन गुबुन समफोरनि बायदिनो देग्लायबो नैबे क'क्राझारनि हरिनागुरियाव थानाय फैगौ एप्रिलनि 12, 13 आरो 14 खालार खालि बे बावखुंग्रि फोरबोखौहाय गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। नोंथांमोनहा बेयावहाय गुबुन गुबुन रोखोमनि बादायलायनाय बेफोरबायदि कम्पिटिशनखौहाय बे बोसोरावबो नुनो मोनगोन आरो बे फोरबोआवहाय गुबुन गुबुन समफोरनि बायदिनो हाजो गाखोनाय, खमलायनाय, गिला गेलेनाय, दंफां बुखुनाय आरो बैसागु मोसानायनि कम्पिटिशन दङ आरो बे कम्पिटिशनावहाय हाजो गाखोनायावहाय हौवासा आरो हिन्जावसा मोननैयावबो सेथि देरहासारनि थाखाय 50,000 आरो नैथि देरहानायनि थाखाय 30,000 आरो थामथि देरहानायनि थाखाय 20,000 मानि प्राइजखौ होनाय जागोन आरो बेजों लोगोसे हिन्जावसा आरो हौवासा मोननैयावबो सा 10 जननो गासै 5,000 कनसलेशन प्राइज होनाय जागोन। दा जोंनिया बे बादायलायनायावहाय बिटिसि आरो आसाम रायजोनि बाहेरानि गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बेयावहाय बादायारिफोरा बाहागो लानो फैगोन आरो नोंथांमोनहाबो बाहागो ला आरो नोंथांमोनहा जुदि बादायनायाव बाहागो लायाखैब्लाबो बिथांमोनखौ सापर्ट खालामफै एबा थुलुंगाखां होनो थाखाय नोंथांमोनहाबो बाहागो लाफै। दा बेखौनो बुंनानै आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।